हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनै जोंनि एएस बिजावजालि चेनेलाव बयखौबो बरायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोङो फिथा सावनो नागिरदों नाथाय फिथानि नामा मा इखौनो जों मिथिबावा आरोना लोगोफोर सावताल फिथा होनो आदिबासि फिथा नायलांदो माबायदि जागोन बि फिथाया बिदिब्ला थुदो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै भिडिअखौ जोबजासिम नायलां अननानै नोंथांमोना आरो फिथाखौ जोबोद मोजां जायो आरोना नामखौल'सो मिथिया नोंसोरबो सोरबा जानो हागोन बेखायनो जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर अननानै नै जोंहा आब'आ अरखौ जरायनानै लाग्रोबाय नायलांबाय था लोगोफोर जोबजासिम नायदै फिथाया बिराद इन्टारेस्टिं जागोन बेलेग मडेलनि फिथा आरोना रावबो नुफेराखै जानो हागौ बिदि फिथाखौ आदिबासि फिथा बानायनो नागिरदों आङो दिनै नै लोगोफोर दा सारायखौ जाननानै लाग्रोबाय जोङो ओमफ्राय दा दै होनानै दैखौ फुदुंनानै लाग्रोगोन दा अन गुन्दैखौ जोङो उननानै लाग्रोबाय बिखौ दा नै बिखै दै होनानै गोदौ होनानै लाग्रोसिगोन ओमफ्राय गोदौबाय थाबाथाय बिखौ अन गुन्दै बायदि होलांनानै रानहोजोबगोन आरो लोगोफोर नै लोगोफोर दै दुनसांदे होनदो नै लोगोफोर दा गोदौबाय दैया ओमफ्राय दा अन गुन्दैखौ होनोसै आरोना नै होबाय लोगोफोर अनखौ मा फिथा होनदोंमोन आदिबासि नोंहा मा होनदों आदिबासिमोन ना आदिबासि इयाव ओरैनोबाबो इखिया मार फैसोगारोहाय ओमफ्राय उनाव मा होदो खोन्थादो नोङो उनाव बेयाव सिनि होदो ओमफ्राय संख्रि एख' होआखै सिनिजों संख्रि गोदौबाय दं अनजो दैजो अना मोनसान्दै फट' लानो नागिरदोंमोन ओमफ्राय भिडिअ'सो थाना होदों जाबायदि बेखौ ससे मोजांथार नुदोंना नै लोगोफोर माबायदि बेरदों जोंहा संग्राया नै खयेसो जाना दंखायो खारलायलांबाय जि नकथाखा गोदान फिथाथाय बियो होनलाय गोदान मडेल फिथा जाबाय नै दा दैया रानजोब्बाय इनिफ्राय बेखौ दा जोङो गुदुंहायनो लारु बानायनांगोन आरो फिसा फिसा लारु बानायनांगोन ओमफ्राय लारु बानायखांनायनि उनाव माबोरैहाय खालामो नायलांबाय थादो नै आखायानो रुवायजोबलायबायनो बेसेबा रुवायजोब्बाय आथा जाबायना बेसादा हारसिं माबानायना आरो बावबायसो लोगोफोर बेरदेरना होनानै नोंथांमोनाबो माब्लाबा बिदि खालामनानै नायनायबानो जाबाय बिराद गोथाव जायोनो जोंबो दिनैसो फार्स्ट टाइम जासिगोन मालाय इहा मोनजाखांबायनो माने मा होनो माइब्रानि जास्लाय थांस्लाबलाया नामा होनलाय थांस्लाबलाया माइब्रानि जानायनिख्रुइ माथानिखौनो बिदि खालामनाया मोजां जायो आरो माने आसि फिथा बायदि थेवबो गोथावसिन जायो बियो साबसिन जायो मार फिसा जागोन सना जाथो दे फिसा फिसाहाय बानायना
जाबाय नै जोंहा लारु बानायथारनोसै एकदम आथा आथा जाजोब्बाय दा नै बोखारनो हाला गथा जाबाय आयु माबा आटा नानाय बायदिसो नुलायलांबाय नै आटाजों एखे नुबाय लारु बानाय एकदमबारे बोखारनो हाला बेसेबा गुदुं गुदुङैनो खालामनांगोनबालाय खामलायगोनसो खामब्राव खामसि खालामनांगोन एकदमबारे दे एसे गुदुं दं बेखौ थाव आखायाव लानानै फुनलानानै माबा नानाय दोननाय नों खनसे होनाय एसे गुसुबा बेखौ नङा एसे बिदिहाय इदि फिसा फिसा खालाम इदिनो एसे माबा जाबावनांगौमोन बेसादा गोरा गोरा जाबावनांगोन एसे दायो लागै गथा खालामलायाहाय ना जिबाबो जागोन जों माबा गथानो दाब्ले खालामलाया आंनाथ' असाइसखा माथानि अनखौ सोमनानै बिदि फुदुंना लानानै ओमफ्राय आसि फिथा बानायबाय नो बांगाल फिथानो थेवबो सादा बेलेग जायो गोथावसिन जायो साइज गोजा गेदेर फिसा खालामबाय तारमाने बुरजा जाहैगोन बिखुनजो हरदोब्रा इखौ आरो थाव होनानै संबावगोन नामा थाव होनानै आसि फिथा बानायनो सामसा बोखाग्रेनो नांबाय थांनाय मोनसे फट' लाना फैनो नै दा आङो सारायखौ जाननानै लाबाय बेनिफ्राय थावाबो दुंखाबाय नै ओमफ्राय फिथाखौ दा एवनोसै आरोना थावनि फिथा बायदि मोनजायो आसि फिथा बायदि नुबाय र' आसि फिथा बायदि मोनजादों ओमफ्राय आं दा जागोन र' जाय जायहा माने माइब्रा गैया बेनि थाखाय मोजां जागोन आरो लोगोफोर नै दा जोङो फिथाखौ एवखांबाय एवजोबासै आरोना लोगोफोर जोङो एवजोबनो हायासै दिनैनि भिडिअखौ जोङो बेखिनियावनो फोजोबनोसै जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर बयनिसिमबो बाय बाय लोगोफोर